लादोंमोन आब' जाया बेबायदि जाया नोंसोर सानै हाबा लाखाबाय नोंसोर सानैनो मोजाङै थांदो गहपुर हालामनि सिङाव थानाय बर'फोरनि गाबनाय मिनिनायजों आबुङै बुंफबनाय गोदान बर' सावथुना नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो। प्रभारानि फिल्म प्रडाक्शननि पर्दायाव फाइल मुंनि गोदान बर' सावथुनखौ नोंथांमोना बावैसो साननि गेजेराव नुनो मोनगोन। बे गोदान बर' सावथुनाव फावगिरि महरै दं जेनिफार दैमारी आरो फावखुंगुर बरुन बसुमतारिया। डाइरेक्टर महरै बयजोंबो मिथिजानाय प्रबीण बसुमतारी आरो प्रडिउसार महरै सन्जय नार्जारिया बे गोदान बर' सावथुनखौ सामलायदों। लोगोसेनो सावथुननि काहानिखौ लिरदों निजरा बसुमतारिया। बे गोदान सावथुनखौ फैगौ बिश्वकर्मानि सिगांनो रायजो राजाफ्रा नुनो मोनगोन होननानै फोरमायदों। फाइल मुंनि गोदान बर' सावथुनखौ रायजो राजानिफ्राय आबुं अनसायनाय मोनगोनखौ मिजिंथिनानै गोदान बर' सावथुन दिहुननो लानायनि सायाव मा बुंदों फै मिथिना लानि। गिबियावनो रादाब बुथुमगिरिफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। नोंगौ दायो प्रभारानि प्रडाक्शननि बेनाराव थानानै आंनि मोनसे स्क्रिप्ट होनाय बेखौ दा शुटिं सोलिगासिनो दं। शुटिंआ जायै जोबनायनि लामायाव फैबाय आरो बेहाय मैखोमै मोजाङै डिरेक्सन होबाय थादों डिरेक्टर हिसाबै आरो एस जतिन नार्जारी बिथाङा फाइनान्सार आरो प्रडिउसारबो। दा जोङो साक्सेस खालामनो हानाय बायदिखौनो नुहुरदों आरो जों जोबनायावनो फैबाय आरो मोजाङै मोजां जाफुंबाय। बेयावहाय हिर'इन महरै सोरखौ हांख्रायनानै लाबोदों आरो लोगोसे बेयाव हिर' महरै सोरखौ हांख्रायनानै लाबोदों? हिर'इन हिसाबैथ' नोंथांमोना आंनि सेरावनो थानायखौ आं नुनो मोनदों निस्सय। बिथाङा जेनि बसुमतारी आरो एक्टर हिसाबै लकेलनिनो बरुन बसुमतारी। रायजोफोरखौ मा खावलायहरनो सानो? रायजोफोरखौथ' बेखौनो सानो आरो जों बयबो जिउआवथ' हारिमुखौ बयबो मोजां मोनो। हारिमु सिबियारि होननानै बुंनो थाङोब्ला रावबो हारिमुखौ मोजां मोनै थाफेरा। बेखायनो हारिमु मोजां मोनग्रा आरो बर'नि मोजां सिन्था खालामग्रा आरो मोनसे ससियेल मेसेज बे हिसाबै आं बयखौबो खावलायो। बे सिनेमायाव आंनि नोजोरथियाव निस्सय गोबां जोंनि समाजनि रायजो जानाय आरो आदब खायदा बर' आइजोफोरनि मावनांगौ हाबा, बिमा बिफानि मावनांगौ हाबा आरो गथ' गथायफोरनि सायाव माबायदि पारबारिस एबा मोजाङै खांनांगौ बानांगौ बोसोन होनांगौ, नैबे सावस्रिखौ बोरै मोजां खालामो बेफोरनि मोजां गियान दंबायदि मोनदों। दा बेफोरखौ जोङो बर' हारि हिसाबै आरो बेखौबो मोनसे मेसेज आरो रंजानाय बाजानाय हारिमुजों लोगोसे बे मोनसे रायजो जानायनि मेसेज होननानै आं बयखौबो खावलायदों जे बे फिल्मखौ बयबो एक्सेप्ट खालामो, नायो आरो जोंनो कमेन्ट हरलायो। बयबो आरो जोंखौ आशीर्बाद एबा जोंखौ बोर सारस्रियो। आं बेखौ बयबो रायजो राजानाव खावलायहरो। रायजोफ्रा जोंनि सिगाङाव फोरमायबाय थानायखौ जों नुनो मोनदों जे फिल्मखौ जों जोबोद मोजां जागोनखौ बुंगासिनो दं दा जोंनि सिगाङाव। दा बेनि सायाव मा कमेन्ट होनो सानो? दा बेखौथ' आं स्क्रिप्टखौ बोरै लिरदों आं गाव एसेबो आन्दाज मोना, रायजोफ्रासो मिथिगौ। अब्लाबो आं नैबेखौ बुंनो हायो आरो आंबो बेनो फार्स्ट आरो आङो फिल्मनि मुलुगाव हाबफेराखैमोन। खोब मोजांबो मोनदों, रायजोफोरनि मददबो मोनदों आरो जेराव शुटिं खालामदों जोंनि नैबे फिसाजो जेनिबारा गोबां गोथाङैनो गाबो आरो स्क्रिप्टआव गोबां गाबनाय दङ। ओमफ्राय बे गाबनायखौ नुनानै जेराव शुटिं जायो बयबो गाबफायो आरो बेखौ मोननानै आं निस्सय रायजोफ्रा मोजां मोनदोंदां, बिथांमोननि गोरबोआवबो हाबहैदोंदां, बेखौ आं मोनसे आन्दाज खालामनो हादों आरो ओंखायनो बेबायदिनो सोलिगासिनो दङ। आरो नेक्स्टफ्राव माबाफोर शुटिं खालामनो थाखाय माबाफोर गोदान फिल्मनि थाखाय प्रजेक्ट लादों नामा? ओरैनो आं बुंनो थाङोबा सासे मानसिया मोनसेल' खोथा सिन्था खालामा, मोनसे खालामखांनायनि उनाव बे माने इन्टारेस्ट नांनाय जायो। दा आं इन्टारेस्ट बिराद मोनदों, बयनिबो सापर्ट आरो बयबो मोजां होननायखाय। आरो मोनसे नङा आङो मोननैखौनो एसे स्क्रिप्ट दाननायनि खोथा सिन्था खालामदों। मोनसेया लाभ उइथिं बेखौ आङो दावहाखौ बेस खालामनानै बे रमान्टिक मोनसे होजाबनानै बेखौ खालामनो सिन्था खालामदों बा लिरबायानो। आरो मोनसेया आरो सिन्था खालामबावदों दाउस्रिनि बाहायाव दाउखानि बिदै, बेखौबो एसे सिन्था खालामनाय जाबावो। बिदिनो लिरनो सिन्था खालामदों, मा जायो। दा जिथुनाखि दा शुटिं सोलिगासिनो दङ, दा बे सावथुननि मुंखौ बयनोबो रायजो राजाफोरनो फोरमायहरनो थाखाय खावलायनाय जाबाय। पायेल जोंनि फिल्मनि मुङा।
आं बेखौनो मिथिहरनाय जाबाय आरो सावथुनखौथ' बिश्वकर्मानि गेजेरावनो जोङो ओंखारनायनि खोथा सिन्था खालामनाय नुदों जोंनि बे प्रडिउसार आरो डिरेक्टर बिथांमोनखौ दा बेनिखायनो एडिटिंआबो सोलिगासिनो दङ फ्राय जाबायानो होनजायो आरो दा बहुद हाखु दाखुयैबाबो थाब दिहुननो थाखाय मावनाय जादों मोजां नांदों अभियासलि मोजां जेरैबायदि स्क्रिप्ट होदों मोजां मोननायखायनो आं सफैबाय दायो जेसां हायो आं ट्राइ खालामदों बेस्ट होनो सिगाङावहा जानो हागौ आंखौ एसेबां बिदि खालामनाय नुवाखै बाट एबार जेसां हायो ट्राइ खालामदों मालिनि स्क्रिप्टआ जोबोद मोजां बेनिखायनो आं सफैबाय आरो जेसांखिनि मानसि लोगो मोनबाय बिराद गोजोननाय नांबाय आरो मोजां मोनबाय रायजो राजाखौ मा खावलायहरनो सानो मा आं मेसेज बेखौनो होननो सानो जे स्क्रिप्टआ जोबोद मोजां ट्राइ खालामदों बयबो साफा मानसिफोरा जेसांखिनि दङ बेस्ट होनो बेखौनो खावलायो जे बयबो फैगोन नायगोन अनसायगोन होननानै बेनिखायनो आं नोंनिफ्राय डिव'र्स लादोंमोन आब' जाया बेबायदि जाया नोंसोर सानै हाबा लाखाबाय नोंसोर सानैनो मोजाङै थांदो गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइकगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन